गासनि जिस्निथि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लानानै गसाइगावनि JN इंलिश स्कुलाव इंटर स्कुल जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव फरायसालि फरायसालिमा मावख'सालि बायदि बायदिफोरावबो उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दिनै आसाम बंग सीमा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि JN इंलिश स्कुलावबो गासनि जिस्निथि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे लोब्बा लानानै सानसेनि हाबाफारि लानानै दिनै इंटर स्कुल जोलुर बादायलायनाय खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव ग्रेस इंलिश स्कुल, बलामजरा नयला इंलिश स्कुल, चराइबिल नट्रे डामे स्कुल, JN इंलिश स्कुल, जारागुरि सेन्ट मेथ्यू स्कुल, जयन इंलिश स्कुल गासै मोन 6 फरायसालिनिफ्राय बाहागो लाफैदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों JN इंलिश स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव एरैबायदि बुङो। সকলোকে আমি 77th তোমাৰ আমাৰ স্বাধীনতা দিৱসৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। সো এইখন আমাৰ জিতনাল নাৰ্জিনাৰী মেমৰিয়েল ইংলিছ মিডিয়াম স্কুল আমাৰ জাৰাগুৰি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰে এখন ফিডাৰ স্কুল হয়। প্ৰত্যেক বছৰে আমাৰ এইখন স্কুলৰ পৰা যেটো মেট্ৰিক পৰীক্ষা আমাৰ চেণ্টাৰতে দিয়ে যথেষ্ট ভাল ৰিজাল্ট আমি পাই আহিছোঁ। এইবাৰো আমি ভাল পাৰফৰ্মেঞ্চ পাইছোঁ আৰু খেলা ধূলাৰ লগতে আমাৰ যেটো কাৰিকুলাৰ এক্টিভিটিছ আছে সেইখিনিতো ভাল পাৰফৰ্মেঞ্চ আমি পাই আহিছোঁ। এইবাৰো আমি দেখা পাইছোঁ ইয়াত 6টা টিম ইণ্টাৰ স্কুল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট ইয়াত হৈ আছে আৰু খুব ভাল প্ৰতিযোগিতা হ'ব। আমি আশা কৰিম যেটো আমাৰ নিউ এডুকেশ্যন পলিচিত আমাৰ কাৰিকুলাৰ এক্টিভিটিছ আৰু কাৰিকুলাৰ এক্টিভিটিছ সব জড়িত হৈ আছে যাতে আমি এতিয়াৰ পৰাই আমি ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত প্ৰতিযোগিতাৰ এটা মনোভাৱ আনিব পাৰোঁ। তাৰ কাৰণে এটা সুন্দৰ পদক্ষেপ আমাৰ জিতনাল নাৰ্জিনাৰী ইংলিছ মিডিয়াম স্কুলৰ পৰা লোৱা হৈছে। আমি আশা কৰিম এনেকেই যদি আমি ভৱিষ্যততো আমি আগবাঢ়ি যাওঁ তেতিয়াহ'লে আমি আমাৰ যেটো এডুকেশ্যনৰ লক্ষ্য শিক্ষাৰ যেটো লক্ষ্য আৰু স্পেচিয়েলি আমাৰ নিউ এডুকেশ্যন পলিচিত আমি যেটো ধাৰণা লৈ আমি First of all, I would like to congratulate the Jitlal School, English Medium School, who has taken this initiative. And this is a very golden opportunity for all the students to grow up, not only in the education but in the field of sports and other activities, other curricular. And we need this. And today we count our country is developing in every aspect, every sphere of their ministries or apostolate we are doing. So I would like to congratulate Sir, the principal who has initiated this one, and also many students have come up, and this way not only they get the spirit of sports, but then also they grow in other aspects also. They get inspiration from other schools as well as they learn lots of things, not only the games but then discipline and other things also they learn. So I congratulate and let it go, and we are there to help, and one day certainly we'll make the better India all together. Thank you so much. So how are you feeling today to be part of this event today? I feel very good to take part in this inter-school tournament, football and also kabaddi they have organized, and certainly I prefer that students should grow. Unless and until they are healthy, there is no use of wealth. Unless and until we are healthy. बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज जागासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना
गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।